Hi everyone, आशा खालामो आंनि गासैबो साबस्क्राइबारफोरा मोजाङैनो दङ। दिनै आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ आरो खनसेबाव बरायबावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआवहाय जोङो फैदों नैबे औरास होननाय शपिं मलाव। मानोना आंनि बोराया ब्लेजार बायोनो। आंहा जेबो बायनांगौ गैया, बोरायहासो दे। ओमफ्राय आरो जों दिनै एसे बाइकआवबो राइड खालामनो होननानै ओंखारबाय आरो मानोना बिराद गोबाव जाबायमोन आं बोरायदो बाइकआव गाखोआखैमोन, ओंखायनो थगायनानै शपिं खालामनायनि नामावनो दिनै बाइकआव फैबाय आरो। ओमफ्राय काराव गाखोनानै गुवाहाटियाव गाखोबाथ' ओरैबायदि खस्थ' मोनो, माने ट्राफिकखौथ' होनखानाङा गुवाहाटियाव, आरो बेबायदि मोनानि टाइमावथ' आरो बुंथारनाङा। ओमफ्राय थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंदो नायलांबायानो थाबानो जाबाय शपिं मलाव मा मा दङ, जों मा मा लायो। थ'दो ब्लेजार बायनो फैदोंमोन, ब्लेजारखौनो नागिरना मोनाखै। ओमफ्राय लास्टाव मोनबाय आरो नागिरनानै, मानोना दा थान्दानि सिजोना थांसिगोन ना, ओंखायनो माने एसे खम जालांबायनो आरो माने दङबाबो एसेबां बारा माने कालेक्सन गैया। ओमफ्राय आंनि बोरायखौ ब्लेजार गाननायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय, मोजां नुदों ना नुवाखै। ओमफ्राय कालारा मोननैल' मोनदो, ब्लेक आरो ब्लु। लास्टाव जों ब्लुखौनो फाइनेल खालामबाय आरो, मानोना ब्लेकखौ गानबा आं मानोबा माने एडभकेट बायदि मोनो आरो, ओंखायनो लायासै ब्लेकखौ। दरा बायदि फिलिंस जादों नामा? हाबायावबो इमान साजायाखैमोन आं रावबोनो। वीडियो ले रहा है। शादी में भी किसने ऐसा तैयार नहीं किया था, वो बोल रही हूँ। Where are you from, Netherlands? Bodolan. नै गांसेखौनो लाबाय। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय माबायदि नुदों। मा खालामदों? मानो नेबाय थादों नोंलाय? शपिं खालामनो फैनानै मानो जबाय थादों? एक्सचेन्ज खालामनो नागिरदों। एक्सचेन्ज? एक्सचेन्ज नङा, मा होनना बुङो बेखौ? अल्टार। अल्टार। कोट बायदोंमोन जोंहा बोराया, दा आखाइया गोलावद्राय जादों, ओंखायनो जोङो दायो नेथ'दों, एयावनो खालामना होगोननो। हागोन। जिरायगासिनो नै बिथिं। शपिं खालामखांबाय जोङो। बाय बाय। चलो थांनोसै टाटा बाय बाय। बहा बायगालाय? बाहेराव दोनहैबाय? हा? चलो चलो। बुलेट राजा।